नैबे बग'रिगुरि एमपि गेजेर फरायसालिनि नैबे गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों जे ब्रह्म धोरोम बखौ लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, लोगोसे लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद जथाय खुंनाय बे हाबाफारिया दिनै गिबि सान। मा मा आयदाखौ लानानै दिनैनि सानाव सावरायनाय जागोन? दिनै जोंहा बखावाइ लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 52थि बोसोरसालिया आरो लाइमोन आफादनि 22थि बोसोरसालिया आरो आइजो आफादनि 10थि बोसोरसालिया, बे हाबाफारिया जोंहा दिनै सेथि सान। आरो बे सेथि सानाव माखासे बेखेवनाय हाबाफारिफ्रा दहाय थांखांबाय। आरो दा उननि हाबाफारियाव दहाय एसे आगोलाव ब्रह्म गियान खुगा लाइसिखौ बेखेवखांबाय। दा जोंहा दिनैनि सान हाबाफारिफोरा दा मावफुं मेल दं गागि आफादनि, आरो मोनसे लाइमोन आफादनि थान्दै मेल दं, आरो आइजो आफादनिबो थान्दै मेल दं। लोगोसे जों दा गागि आफादा मावफुं मेलखौ जथुमगोन, सावरायगोन। बेनि उननिफ्राय जोंहा मावफुं मेल जाखांनायनि उनाव बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 3 बाजिनिफ्राय, समा बारलांगासिनो दं, 3 बाजिनि एसे थांगोन, 3 बाजिनि उननिफ्राय जोङो थान्दै मेल सावरायनाय जागोन। बिबान सोलायनाय जागोन? बिबान सोलायनाया थान्दै मेलाव हयथ' बिबानखौ देग्लाय बोसोरथाम जाबाय, बे बिबाना बोसोरथाम जाबाय नालाय मोनफ्रोमबो आफादानो दिनै बिबान सोलायनायनि हाबाफारिनि फारिलाइखौ लादों आरो। ओरैनो धोरोमनि बेलायाव मा मा आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन? धोरोमनि बेलायाव सास्त्र बिसार दङ, अरनि सोमोन्दै, गायत्री मन्त्रनि सोमोन्दै, आरो जों जे समाजा जौगालांनांगौ, हारिया जौगालांनांगौ, बेनि सोमोन्दै सामाजिक आरो पारमार्थिक बे मोनफ्रोमबो आयदाखौ सावरायलांनाय जागोन आरो। नैबे जथुमनि गेजेरजों माबाफोर थांखि लानो? जोंहा गोबां थांखि दङ। जेरै जोङो दुलाराय ब्रह्म धर्म आफादावनो थांखि दंखायो। जों बे धोरोम आफादनि सास्त्र सावरायनाय मेलनि गेजेरजों जोङो दानि बर' समाजखौ जौगाहोनाय मोनसे दं, आरो नैथियाव जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ गोख्रों जाहोनाय मोनसे दं। आइजो लाइमोनानो जा बा बाबामोन लाइमोनानो जा, गासैखौबो थांखि दङ जे साफ्रोमबो जोंनि आइजो आरो लाइमोनफोरखौ जों गोख्रों खालामनानै बर' समाजखौ जौगाहोनायाव, बर' समाजखौ दानायाव आरो हारिमुखौ गोख्रों खालामनायाव हाबाफारिखौ जों लाफानाय जायो। आरो धोरोमनि गेजेरजों बे बाबामोनखौ समायखिरा लाहोनानै बाबामोनखौ हाबाफारियाव बाहागो लाहोनायखौ जोङो राहा लानाय जायो। गाबोननि जिथु गेवलां मेल जागोन, अ। गेवलां मेलाव सोरखौ सोरखौ आलासि होनो हांख्रायदों? गाबोननि गेवलां मेलावथ' गोबां आलासि दङ। बे जायगानिनो ओनसोलनि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि, नेहाथारिखौ लिंहरदों। आरो जोंहा दङ मिहिनेस्वर बाबा दङ, बे मिहिनेस्वर बर' कसारि गावाइं खुंथायनि मिहिनेस्वर बाबा दं। लोगोसे बे बाबानि बादैबो मन'रन्जन बसुमतारी बाबाखौ लिंहरदों, बर' सुबुं गौथुमनि बिसोरनो गाहाय गाहाय। लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रसारक मन'रन्जन बसुमतारी बाबाखौबो लिंहरदों। बेखिनि बाबामोनानो गाहाय गाहाय आलासि आरो। बेसेबांसो थान्दैफोरा दिनै बाहागो लागोन थान्दै मेलाव? थान्दैफोरनि खोथाखौ आं दा बे समाव एसे बुंनो हाया बायदि जादों। मोनफ्रोमबो आनसलिकआ दा सफैजोबाखै, फैगासिनो दं। गिबियै बरदुलुं आनसलिकनिफ्राय 50सो फैदों आरो फैबावगोन। आरो जनाइ आनसलिकनिफ्रायबो निस्सय फैबाय थादों आरो दा बिसोरना 30सो जाबाय होननानै बुंदों। सिमोन आनसलिकआबो गोख्रोंथार बाहागो मोना। सिमोन आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनिफ्रायबो फ्राय 100सोआ सफैगोन, आं 100नि बारा जागोन। बाबामोना आरो फैगासिनो दङ। ओमफ्राय लखिमपुरनिफ्रायबो 25सो फैदों होननानै बुंनाय खोनादों। आरो बेखिनिनिफ्राय गाबोन गेवलां मेलाव आरो गोबां आइमोन बाबामोनानो लैहोर लैहोर फैगोन होननानै जों आसा खालामदों।